All right, guys, welcome back to the channel. BJP ni MP Sri Dilip Saikia mabungten. Tribal putih haku no mane megon sa kebitanganai. Tribal belt and block ni haku mane lana sante. BTC ni six schedule haku bo ain perku bitang mane question kalamten. Jeng mitiko jeng ni BTR rao besebang hadong. Jeng ni BTR rao total area haya dungo 8,970 square kilometer. Bini gezerao belt and block haya basic one. Jeng hadong 19 belt and block under BTR. Alright. Bini gezerao total area ni jaiding belt and block area jaiding 37 lakhs 94,856 bigha. 37 lakhs 94,856 bika lodong. That is equal to 5,078.62 square kilometers. Besibang percentage. Belt and block honey percentage are only 56.62%. It is just 56.62%, less than 60%. This should have been 100%. 100% not possible, but this should have been more than at least 70%. All right. So, be hakowe bitanga mane nuzir hudu. Bitanga mane 6 situni hakowe nuzir hudu. What is the problem with him? Belt and block ko gudune. Gopinath Bodo ya hanane thame. Jini bitanga amre mingot sadeng. Why? What is the reason? Sanninganang batra. BONSU bitangni statement honaयखौ सोंखारिदों. BONSU बुंदों Mr. Saikiaनि statementआ मोनसे anti-tribal, tribalनि बेरेखा, unconstitutional, संबिजितनि बेरेखा आरो dangerously misleading. এতিয়া বিটিআৰত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ নীতিৰ কথাও কয় আৰু এইফালে 6 শিডিউল এৰিয়াৰ যিটো লেণ্ড পলিচি সেইটো কথাও কয়। দুটাটো নহ'ব, এখন আইনৰ আওতাত আহিব লাগিব। হয় 6 শিডিউল এৰিয়াৰ গভৰ্ণমেণ্ট বা বিটিআৰ প্ৰশাসনৰ আধাৰত এই কথাটো কৰিব লাগিব, নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক বিটিআৰৰ বা 6 শিডিউল এৰিয়াৰ পৰা এইটো আমি বেলেগ ধৰণে ইয়াক মানে ট্ৰিট কৰিব লাগিব। Mr. Saikiaनि बुंनायखौ आं ओरैबायदि सानदों। जोंनि स्क्रिननिफ्रायनो मोननै जिनिसखौ बहननानै बिथाङा जोंनो चॉइस होदों, ऑप्शंस जोंनि स्क्रिननिफ्राय बहननाय बियो। बिथाङा बुंदों चॉइस नंबर 1 ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉकनि हा आयेनखौ लादो, बाहायदो, नङाबा 6 शिड्यूलनि हा आयेनखौ बाहायदो। मोननैखौबो नङा, मोनसेल' मोनगोन। either ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक हानि आयेन नङाबा 6 शिड्यूलनि हानि आयेन। बे जाबाय बिथांनि बे मोननै ऑप्शंस। So we can choose only one. दिनै आं बिथांखौ रिक्वेस्ट खालामदों, give us 2 more options. जोंनो आरो मोननै ऑप्शंस होबाव। We would be very happy and thankful to you. Third option आनो जाहैदों यूनियन टेरिटरी। जोंनि बिटिआर खौ कन्वर्ट खालामदो यूनियन टेरिटरीआव। बे जाबाय थर्ड ऑप्शन। फोर्थ ऑप्शना जाहैदों जोंनो फुल स्टेटहुड हो। We'll go for option number 4th, full statehood. That is my request. What do you think, guys? Now the chief minister is trying to do damage control. दानिया chief minister damage control खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। मिस्टार सयकिया जि मोनसे मोजां नङै बाथ्रा बुंदों, बेखौनो बिथाङा damage control खालामनो नाजागासिनो दङ। मानो? फैगौ इलेक्शनाव भट नांगौ, देरहानांगौ, बिटिआरखौ सासन खालामनांगौ। जोंखौ जाम्बासो नङै नामा? এইটো দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াক মিসকোট কৰা হৈছে।
Misquoted बिथाङा बुंदों. Who is misquoting? बे गिदिर जाथायखौनो बिथाङा गोरलै होननानै सानदों. बे जाथायनि इम्परटेन्सखौ मिथिनानैबो मिथियै बादि जानानै मिस्टार सयकियाखौ बासायनो बिथाङा सानदों. This is hurting our sentiments. जोंनि गोसोआव अर नांदों. হৈছে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক অসমত গোপীনাথ বৰদলৈ ডাঙৰীয়াই বনাইছিল আৰু আমি সকলো মিটিঙতে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক সমৰ্থন কৰোঁ. 6 শিডিউল অটল বিহাৰী বাজপেয়ী ডাঙৰীয়াই বনাইছিল. আমি অটল বিহাৰী বাজপেয়ী ডাঙৰীয়াক সন্মান কৰোঁ আৰু যোৱা 4.5 বছৰ 5 বছৰ মইতো একেটাই কাম কৰি আছোঁ যে 6 শিডিউল সফল হওক, ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক সফল হওক, লগতে বাকী জনগোষ্ঠীৰ ৰাইজেও মাটিৰ অধিকাৰখিনি পাওক. বেলেগ অধিকাৰ বেলেগ কথা, মাটিখিনি পাওক. এইটো কামৰ কাৰণে লাগি আছোঁ. গতিকে ইয়াতে সিদিনাখন দিলীপ শইকীয়াই কিবা কৈছিলে, কিবা বুজি গ'ল. গতিকে মই ভাবোঁ যে এই বিষয়টোক লৈ ৰাজনীতি কৰা উচিত নহয়, কাৰণ সকলোৱে জানে যে বিজেপি জনজাতীয় ৰাইজৰ লগত আছে. সেই কথাটো সকলোৱে জানে. ইয়াত আৰু বিতৰ্কৰ কোনো স্থান নাই. बिथाङा जोंखौ फुस्लायनो सानदों. जोंखौ फुस्लायनो नाङा. जोंनो जास्टिस नांगौ. दायनिगिरिखौ साजा हो. होमबासो जों गोजोननाय मोनगोन. होमबासो जोंहा फोथायनाय थागोन. मानाव गेदेर बिस्वजित दैमारिया मा बुंदों? मा रिएक्शन होदों? बिथाङा मिस्टार सयकियाखौ सोंखारिनो हायाखै. गुरै गाराङैसो बुंदों. जानो हागौ मिस्टार सयकियाया बे बाथ्राखौ बुंफ्लांदों. बेयो बिस्वजित दैमारिनि राव. एथ' गिदिर गोरोन्थि गोनां बाथ्रा बुंनायाबो बुंफ्लांजायो नामा बिस्वजित सार? UPPL नि EM फेरेंगायाबो बे बाथ्राखौनो बुंदों. एक्चुअलि बिथाङा गोख्रों रावजों मिस्टार सयकियाखौ सोंखारिदों. I'm liking it. बिथाङा बुंदों MP जानानैबो मिस्टार सयकियाहा लाथिख' नलेज दं. All right, now look at the things in a different perspective. Last general election आव बर'फ्रा ट्राइबेलफोरा दिलीप सयकियानो भट होआखै नामा? जानो हागौ बेनि थाखायनो बिथाङा ट्राइबेलफोरनि सायाव बर'फोरनि सायाव बे बाथ्राखौ बुंदों. नंखायनो आं सानदों मा बे इलेक्शननि रिजाल्टखौ एसे एनालिसिस खालामनानै नायदो. बिथांनि स्क'रा जोबोद मोजां. Vote share is very high. 47.90, which is actually very, very high. 47.90%. Okay. Now, out of 11 assembly constituency, बे मोननै constituencyयाल' जेनदों. मोनसेयानो जाहैदों दालगाव. दालगावआव बिथाङा कंग्रेसनि आखायाव जेनदों. नम्बर 1. ओमफ्राय सेकेन्ड कन्स्टिटुयेन्सियानो जाहैदों उदालगुरि. उदालगुरियाव बिथाङा BPF नि केन्डिडेट दुर्गादास बर'नि आखायाव जेनदों. स' बे मोननै एसेम्बलि कन्स्टिटुयेन्सियावल'नो बिथाङा जेनदों. बेनिफ्राय गासैबो कन्स्टिटुयेन्सियाव बिथाङा देरहादों. भेरि हाई मार्जिन 11.35, 11.05%, 35.93%. हाइएस्टआनो जाहैदों 64.25% आरो 66.49%. नोंथाङा बै जायगानि थागिबिफोरा एसे नायनानै हमदो. You'll understand actually whether बिथाङा बर'फोरनि भटखौ मोनदों ना मोनाखै. नोंथांमोना बे डाटाखौ नायोबा हमनो हागोन होननानै आं सानो. अन्नानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो. Alright. Morning shows the day. आं सानो बे बाराव BTC गभर्नमेन्टआ मोनसे गोख्रों हानि आयेन बानायगोन. मानोना this is a very critical issue. गोसोआव लाखि BTC गभर्नमेन्टआबो हानि आयेन दानो हायो. नोंथाङा मिस्टार सयकियानि बुंनायनि सोमोन्दै मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो. That's all for today, guys. I'll see you in the next video. Until then, take care. Thanks for watching. Bye.